लासैनो बावगारलांनोसै। हेलो गाइस, वेलकाम टू माय यूट्यूब चैनल। नोंथांमोनखौ बरायनाय जाबाय गिबियावनो। आसा खालामो नोंथांमोना इसोरनि अननायाव मोजाङै दङ, आंबो मोजाङैनो दङ। दिनै आं टपिक लाबोदों मिथि नार्जारिनि एक्स बयफ्रेन्ड, जाय बिथां मिथि नार्जारिया हाबा जानायनि उनाव बिथाङा गावनि फेसबुक पेजाव मोनसे पस्ट होदो, बेखौ लानानै एसे शेयार खालामनो नागिरदों। गोरोन्थिफोर जायोब्ला निमाहा होबानो जाबाय। आरो लोगोसे जायफोर आंनि चेनेल गोदान, नोंथांमोना चेनेलखौ साबस्क्राइब खालामना होदो। लोगोसे भिडिअखौ मोजां मोनोब्ला लाइक खालामना होदो। दा जों बयबो मिथिगौ, जायबा मिथि नार्जारिनि एक्स बयफ्रेन्ड, बिथाङासो मिथिसिगौ गावनि दुखुखौ मा कन्डिसनाव दं। जों बेखौनो आसा खालामो, पार्सनेलि आं बेखौनो आसा खालामो, बिथाङा जाहाथे बेफोरखौ बावगारनानै मोजाङै जिउखौ खुंलाङो। बावगारनोथ' सहस नंखाया, हाखाया थाबनो बावगारनो। जायखौ गावनि जिउनि होननानै आंगोनि साननानै मोजां मोन्दोंमोन, सैथो अननाय होदोंमोन। बे जायखिजाया मिजिंथियो मोजाङै मोजां बिथाङाबो जिउखौ दैदेनलांदो, बावगारलांदो, बेखौनो मिजिंथियो। बिथाङा ओरैहाय पस्ट होदों, दिनै आं नोंखौ जोबथा कंग्रेचुलेसन होबाय मिथि नार्जारि। मोजाङै मोजां संसार जालांदो। खाफालावनो गैखायामोन खोमा जों सानैया, सिमांना सिमाङैनो थालांबाय। नों हाबा जाबायब्लाबो नोंनि जायगाया गोसोनि बबेबा खनायाव थालांसिगोन मिथि। इसोरा नोंसोर सानैखौ अरायसम खुसियाव लाखिथों। आंनि गोसो सिंनिफ्राय आरो जोबथा खेबसेबाव कंग्रेचुलेसन। हेपि मेरिड लाइफ माय लाभ, बाय। लोगोफोर, जोबनायाव थेंक इउ भेरि माच। भिडिअखौ नायनो थाखाय साबायखर जासिनाय थाबाय। गोजोन्थों। जय बर' हारिनि।